बिगोमा गैयै न'आव हाबहैनानै सैमाया जेब्ला बिगुमाया गावनि न'आव थाङो, होमब्ला बै सैमाफ्रासो बिगुमा, आसोल बिगोमाखौसो सोंख्रावलाबायदों। बेबादि दिनैनि बे थासारिया। दा जों बे थासारिखौ जोङो फोजोबनांगौ। जोङो गोख्रों राहा लागोन थाबैनो। बेयो स्किमा जाहैबाय इएम सारजों गोथौवै सावरायलायनानै जोंनि बे माने सिखना जोहोलाव नेसनेल पार्कनि बाउन्डारियाव मोनबा एन्टि पचिं केम्प लुनांगौ होननानै गोनांथिखौ नायनानै इएम सारनि बिथोन बादियै मैयाहाय फार्स्ट बे देबादाङिजों सिदा थांनानै रैसुमैगुरि, जिथु जोंनि मेकसिफ्ट केम्प, मेकसिफ्ट मोनसे एन्ट्रेन्स गेट दं, बे खाथियाव माने एन्टि पचिं केम्प मोनसे लुनायनि थाखाय मैया बरिं खुरजेननो नागिरदोंमोन। बे बरिं खुरजेननो नागिरनायावनो नेसनेल पार्क सिङाव बेआइनि भाबै इनक्रस खालामनानै थानाय गासै सुबुंफ्रा फैनानै बेखौ माने बादा होफैदों। सरखारि खामानियाव बिथांमोनहा बादा होफैदों। बेयो मोनसे माने आयेननि बेरेखा हाबा जादों। सरखारनि खामानिफोरखौ बेबादि आयेन बेरेखायै माने जबरदस्ति माने होबथानो नाङा, बियो आयेननि बेरेखा। दा खोथाया जाहैबाय, माने बिगुमा गैयै मोनसे न'आव लामानि सैमा फालोआ हाबनानै थाहैबाय आरो बे बिगुमाबो गैयै बे न'आव माने गावजों गाव गेलेलायबाय, सोरबा माबा उरलुबाय, बेबादि खालामलायबाय थाबाय। जेब्ला बिगुमाया गावनि न'आव थांफिनो, होमब्ला बै बिगुमाखौसो बै सैमा फालोआ सोंख्रावलाबायबाय आरोखि। बेबादि खामानि जादों मैयानि खामानिया। आरो जाय आसोलि बै सैमा फालोनि बिगोमा, बिसोरो गोजानाव थानानै माने नाहरबाय थादों आरोखि। जोबोद माने नाहरनानै रंजाबाय थादों आरो बिसोरो। बेबादि जादों मैयानि जाथाया। दा आसोल फरेस्टनि हायावनो फरेस्टनि स्टाफफ्रा गावसिनि गोनांथि जानाय एन्टि पचिं केम्पखौ लुनो थांनायाव बैसोर आयेन बेरेखा माने हादान सिफायनानै थानाय मानसिया बेबादि सरखारि खामानियाव हेंथा होनाया बियो मालाबाबो गनायथाव नङा। जाय लिडिं लादों, दहाय नोंथाङा एसे सिगां बुंबाय, बिथांमोननि सायाव जोंनि सरकारिनि खामानियाव हेंथा होनो हानाय, बेनि सायाव मा राहा लागोन नोंथांमोना? निस्सय बिनि सायाव राहा लानाय जागोन। दिनै नङा गाबोन जोङो थासारिखौ नायनानै बिनि राहाखौ लानाय जागोन। नोंथांमोना खामानिखौ बन्द' खालामनो गोनां जाबाय नामा? दा जोङो आपातत' जोङो बे खामानिखौ एभयड खालामनानै दोनथ'दों। बाखि जों गंब्रैखौ लुगोन। गंब्रैनि थाखाय गुबुन गुबुन जायगायाव जोंहा लकेसन दङ। बे लकेसन मथे जोङो बे गंब्रैखौ लुग्रोगोन, बेनि उनाव जोङो बाहाय लुनायनि राहाखौ लागोन। हाग्रा दानस्रांनाया दासिमबो सोलिदों नामा? जोंनि गेजेरावथ' माने हा हुनि लब जाग्रा मानसियाथ' जोबनो थाङा। बै मानसिफ्रा गावस्रानो हा दंखायो, रेभिनिउ गामिफ्राव हा दंजोबखायो, एफारि गामियाव हा दंजोबखायो, गय बागान ग्रोम ग्रोम, फरेस्ट भिलेजाव ग्रोम ग्रोम हा दंजोबखायो। बिसोर मा लबाव आरो हाग्रायाव हा दानहैबावखो? दा बेफोरखौ जोङो बोरैहाय गनायनो? जोंथ' फरेस्ट डिपार्टमेन्टआ अनेक सेक्रिफाइस खालामबाय दिनैसिम। सेक्रिफाइस खालामै खालामै बे हाइरड गुदिनिफ्राय थाङै थाङै भुटानसिम दावखोलांसै। जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेसिबां सेक्रिफाइस खालामबावनो? दा जोङो फरेस्टखौ जोङो लाखिनांगौनि गोनांथिया जोंनि बिटिसिनि थाखाय, जोंनि रायजो राजाफोरनि गाहामनि थाखाय, आबहावाखौ लाखिनायनि खाथिराव। दा जोंनि बिटिसि सरकारा सानदों मा, हाथिसार दागगारि एरियाखौ मोनसे कालसारेल टुरिजिमनि थाखाय मोनसे डेस्टिनेसन बानायनो नागिरदों। दा बै कालसारेल टुरिजिमनि डेस्टिनेसन बानायनो थाङोबा बे सिखना जोहोलाव नेसनेल पार्कआ जोबोद गोनांथि दं। बै मानास नेसनेल पार्क, बियो जोबोद गोनांथि दं। बे मोननै नेसनेल पार्कआ थायोब्लासो बे कालसारेल टुरिजिमनि डेस्टिनेसना इम्परटेन्स मोनगोन। दा जोंनि गोनांथिखौ, जोंनि सम्पदखौ जुदि जोङो सेस खालामनानै लायोबा बेथ' जानाय नङा। सोरबाया माने बिफानि सम्पथिफोर बादि थांनानै बे इनक्रसारफोरनि पाब्लिकनि गेजेराव बुंहैलाबायदों, बै दैसिम जाथोंसै सिमाया, माबासिम जाथोंसै सिमाया, बेबादि बिफानि सम्पथि बादि बिदि बुंहैग्रा मानसि दंलाबायो। सोरनि बे सम्पथिया गावनि नामा? सिमा बानाय, सिमाखौ थिग खालामनानै हैनो, ओरै जाथों ओरै जाथों होननानै बेबादि आयेन बेरेखा माखासे खामानि मावग्राफोर सुबुंफोर दंलाबायो। जोंनि गेजेराव माने दिनैसिमबो बिराफानाबो जोबाखै। जोंनि समाजाव बिफां दाननानै थाखा खामायनो लुबैग्रा बिराफानफोरखौबो जों हमगोन साफा साफा। राजखान्थि हाबदेरो नामा माब्लाबा समाव? राजखान्थिनि गाब फुननो नागिरो मानसिया, गावहानो लब दंखायो। गुनजेर देवानिनि थैया दाबो दासिमबो दंगासिनो दं बिसिनाव। लबिया बिसोरो हा दालाल खालामनानै बिसोरो फामु जानानै बेबादि माने थाखा खामायनो, हा लाद्लाबलाबायनो बेबादि सभाबा दिनैसिमबो दंगासिनो दं। बे गुनजेर देवानिनि थैया सोदांनांसिगोन। गुनजेर देवानिनि आखलखौ बर' समाजनिफ्राय फोजोबनांसिगोन। नङाब्ला बे जोंनि माहारियारि जानाखि सम्पद, बेखौ रैखाथि खालामनाया माने गोब्राब जागोन। आरो दिनै बे हाग्रानि सम्पदखौ जोङो लाखिनायाव दानि बिटिसि, गोख्रों बिटिसि सरकारा, बिथांमोननि पलिसियाबो क्लियार काट। बिथांमोनहाबो बुंदों, जानाखि दङ बेखौ जोङो संरैखाथि गोख्रोङै होनांगौ आरो जानाखि गोमाबाय बाहायबो जोङो रेस्ट'र खालामफिननांगौ होननानै बिटिसि सरकाराबो, दिनै जोंनि इएम साराबो रिकुवेस्ट खालामगासिनो दं। दिनै बिथांनि हांख्रायनाय बिटिसिनि बे क्लियार काट पलिसिखौ रायजो राजाफ्रा मोजाङै बुजिनाया मोजां।